Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय। लोगोफोर दिनै फ्राइडेथ' जोङो गथ' सानैखौ स्कुलाव थिनहरखांनानै दा जोङो बिमा बिफा बाजाराव थांगासिनो दङ। बेबो क'क्राझार तिनालि बाजाराव आरो अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। लोगोफोर जों डाइरेक्ट माने ना बाजाराव हाबबाय थ' नाखौबो गोदा होबाय आरो ना लोगोफोर। ओमफ्राय आंनो नाथुर नांगौ जादोंमोन थ' थारैनो आङो माने नाथुरखौ मोनबाय आरो ना। आङो फाग मोनथाम लाबाय। सोंलाय बेसे बारा गैला। ओमफ्राय लोगोफोर जों माने फुजानि थाखाय बाथि खट बेफोरखौ लाबोफाबाय आरो ना। नोंथांमोननो जे दहायो आङो दिन्थिदोंमोन थ' बेयावनो आङो लाबाय। ओमफ्राय तिनालि बाजारखौ एसे नायदो नै लोगोफोर, माने खरसा लाखांनानै एसे नोंथांमोननोबो दिन्थिनो होननानै आङो भिडिअ बानायनाय जाबाय। थ' नोंथांमोना नायलांदो, माने आङो लामा लामासो भिडिअ लाबाय आरो ना लोगोफोर। ओमफ्राय नैबेहाय दसे थाथ'नानै माने जोङो आलु इरि लादोंमोन आरो ना। आलुआबो केजि 20 थाखाल' लोगोफोर, थ' बेखायनो लानानै फैबाय आरो ना। ओमफ्राय दिन्थिबावगोन लोगोफोर, नोंथांमोना स्किप खालामनाङा। नायदो नै दा जोङो मेन लामाजों फैबाय आरो ना। बिराद गिदिर आरो ना लोगोफोर तिनालि बाजारा, हरै थां हरैबो आलना फालेंफोरखौबो मोनजोबो आरो ना। लामा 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 नै आरो लोगोफोर, माने दाम खमावनो मोनो आरो ना। फुंफोराव फैयोब्लाथ' लकेल मैगंफोरखौनो मोनो, जाखौ लुगैयो बेफोरखौनो मोनो आरो ना। ओमफ्राय एसे सानजौबाथाय बेफारिनि आखाइनिफ्राय बायनांगौ जायो आरो। अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो नै बेनो आरो ना तिनालि बाजारा। बैथिंजाय बहुद गिदिर गुवार, खिन्थु नैबे लामा लामासो आं नोंथांमोननो दिन्थिनाय जाबाय दे। बिराद गिदिर तिनालि बाजारा, ओरैबायदि मोजां खरसा खालामबो आरो ना। जेखौ नांगौ बेखौनो गासिखौबो मोनजोबो आरो ना, मोनि गैया। थ' जोङो नै मेन लामा सफैथारबाय, विंगार लोगो मोनलायबावबायसो आरो ना। लोगोफोर जों माने बहुद स्पिडाव फैबाय, मानो होनब्ला जोंहा मिस्ट्रिफोरबो दङ नालाय, न'आवथ' रावबो गैया, थ' बेखायनो जों स्पिडाव फैनाय जाबाय आरो। फैयै फैयै फैनानै सफैलायबाय नै, बियो थिथागुरि आरो ना लोगोफोर, थिथागुरि सक। थ' नोंथांमोना नायदो थिथागुरिया माबायदि, मालाय नै बिल्डिं गिदिर गिदिर जाबाय लोगोफोर। ओमफ्राय थिथागुरि बाजाराबो दैलि जाखायो नालाय बिराद मोजां, गासिबो मैगं बेदर ना गासिबो मोनजोबो आरो ना थिथागुरियाव। थ' नोंथांमोननो बे थिथागुरिखौबो एसे देखायबाय आरो ना, जिहेथु आङो फैदों थ' बेखायनो नोंथांमोननोबो शेयार खालामदों, नङा होमब्ला लोगोफोर। आरोबाव नायबाव। दा मोनलायबाय नै लोगोफोर BTC गेट आरो ना लोगोफोर, मोनथारनोसै जोंनाबो, बारा गोजान गैला। सहैथारसिगोन, माब्ला जे सहैगोन जों बिराद आथुर जादों आरो ना लोगोफोर। बेखायनो जोङो स्पिडाव फैबाय, ओमफ्राय मोनफैबायबो आरो ना लोगोफोर। बारा गोजानथ' गैला जोंना, मोनबायानोसै। बिराद गारि लोगोफोर, बेखायनो दसे थाथ'नांगौ जादों। टार्निं लाबाय नै लोगोफोर, ओरैबायदि स्पिडाव फैनानै दा न'आव सफैबाय आरो ना लोगोफोर। ओमफ्राय मा लाखो बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामसै।
ओमफ्राय दाउ नायदोंमोन जों ओरैबायदि दाम दाउआथ' लाबोबाय आरोना नांखागौ जिहेथु लानानै फैबाय दाउजों लोगोसे आरो मा नांगौ बुस्थुफोरखौ लाबोखो बेखौनो आं दा नोंथांमोननो खिन्थानोसै आरोना लोगोफोर दहायो दाउनि भिडिअ लालायासै आङो ओरैबायदि दाम बेबो माने फायखारिफोरनिफ्रायसो लानांगौ जाबाय बे मासे मानै माथाम बैयाव माथाम दं आरोना 6टा ओमफ्रायो बेजोंनो दाउला गोजा मासे लाबोदोंमोन लोगोफोर नै होसिनजानानै गैला थैबाय आरोना मा जाबावगोन आरो गासै 6टा थाबाय नै गासै 6टा थाबाय एकदम नैबे दुगामाराथार दाउला थिंबो सारना हरबाय आं लोगोफोरनि बेवहाय माब्रै आथिं होनबा जाबाय माबा ओमफ्राय नैबे फुजानि कट आलारि बाथि नै लोगोफोर केलेन्डार ओमफ्राय फिसालानि सेन्देल आंनि सेन्देल हावाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे मा दङ मटर गय फबनाय ओमफ्राय टमेट' 2 किल' पियास आलु लाफा बुथुवा मटर ओमफ्राय नैबे नाथुर दे थफ्ला मोनथाम लानानै फैबाय आङो नैबे थफ्लासेयाव माने 20 थाखा आरो 20 थाखा मोनथाम लाबोबाय थफ्ला मोनथाम ओमफ्राय नैबे दङ रुपसान्दा ना गथायैनो बायदों आरोना मासे थ' बेनो लोगोफोर ओमफ्राय दाउआसो मासे गैला आरोना होदलाबबाय माथो खालामबावनो होसिन जानायावनो बिदि जादों आरोना बियो थोन थान्थान जाबायना लोगोफोर बेखायनो आरो ओमफ्राय लोगोफोर आङो माने बुथुवा लाफा खारै ओरै रेडि खालामबाय आरोना गोदौबाय ओमफ्राय आङो नैबे एवनानै लाखानाय सामब्राम बानलु आरो नाथुर बेखौ आङो होसनसै आरो लोगोफोरनि बाराद्रायसो जागोन नामासै बाराद्रायसो जागोन ना मागोन बांद्रायबा माइदि जागोन बुरजा थांबायथ' होजोबनोसै दिनैसो नाथुरजों लाफाजों मोनजासिगोन लोगोफोर बिराद जानो होननानै गोसोआव दंगासिनोमोन आरोना लोगोफोर नै टेस्टि नुखाबाय लोगोफोर ओरैबायदि ओमफ्राय दहाय जे नोंथांमोना नुखाबाय दाउ थैनाय बेखौ एकदम फाजा बानायनोसै बानलु ज्रोम लोगोफोर नै आंना लाफा नाथुर ओंख्रिया बिराद मोजां जाबाय आरो नै टेस्टि जाखाबाय लोगोफोर बियो मोनबाय जि साइज नुखादोंना लोगोफोर नै बियो जाबाय संख्रिबो नांखाबाय ओमफ्राय नै ओरै बेखौ फ्राय खालामसै आरोना लोगोफोर फाजा खालामसै बेखौहाय दै होनांसिगोन मोजां एवखाबाय लोगोफोर ओमफ्रायहाय नैबेयाव हाइजें सामब्राम गुफुर बानलु देनाय दं मल हायनोसै आरोना जाबाय दाउ बेदराबो जाबाय आरोना एकदम बानलु ज्रोम होखाथारबाय आरोना लोगोफोरनि जाबाय लाफा नाथुर ओमफ्राय दाउ फाजा लोगोफोर ओमफ्राय नै ओरैजाय ओंखाम आरोना ओंखाम होनबाथाय जानोसै जाबाय बेखौ मानो जानो अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय